बाक्सा जिल्ला बरमानि डक्टर मिजिं ब्रह्मआ एमार्जिं एक्सेलेन्स एवार्ड मोननो हादों। बाक्सा जिल्लानि बरमा सेन्ट जन्स हायार सेकेन्डारिनि साखाथियाव थानाय पारालाइसिस लाइफ केयार मुंनि गंसे फसंथान गायसंनानै फिजिअ'थेरापि आरो गावनि रोंगौथिजों दाब दाब जायगानि गोबां देहायारि नोरजिया लोरबां सुबुंफोरखौ डक्टर मिजिं ब्रह्मआ मोजां थासारियाव लाबोफिननो हानायनि थाखाय फिजिअ' स्पर्टस कनक्लेभ 2026आव एमार्जिं एक्सेलेन्स एवार्डखौ मोननो हादों। गासै आसाम आरो सा सानजा भारतनि गेजेरावनो बे बान्थानि थाखाय सायख'जानानै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बे बान्थाखौ आजावो डक्टर मिजिं ब्रह्म बिथाङा। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पेरालाइसिस लाइफ केयार फसंथानाव फिजिअ'थेरापिनि गेजेरजों डिजेबिलिटि एबा देहायारि लोरबां सुबुंफोरखौ थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो फाहामथाय होबोगासिनो दं। डक्टर मिजिं ब्रह्मआ खम बैसोनि उन्दै गथ'फोरा थाबायनो हायै, आखाइ सोमावनो हायै, गावनि मोदोमखौ सोमावनो हायै, मोजाङै रायज्लायनो हायै बायदिखौ फाहामथाय होनायजों लोगोसे बैसोगोरा सुबुंफोरनि स्ट्रक जानाय, आथिं आखाइ सानाय, सिं सानाय, मोदोम सानाय बायदि बायदिखौ फाहामथाय होगासिनो दं। डक्टर मिजिं ब्रह्मआ बिथांनि बे फसंथानाव आसामनि अनगायैबो शिलं, नागालेण्ड, सिक्किम, अरुणाचल प्रदेश बायदिनि गोबां देहायारि लोरबांथि सुबुंफोरा फाहामथाय लाफैदों आरो गोबाङानो मोजां फिथाइखौ मोननो हादों, जायनि थाखाय आसाम आरो सा सानजा भारतनि गेजेरावनो सायख'जानानै एमार्जिं एक्सेलेन्स एवार्डखौ मोननो हादों डक्टर मिजिं ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि जायफोरनि न'खराव देहायारि लोरबांथि गथ' एबा सुबुं दं, बिथांमोना बाक्सा जिल्लानि बरमायाव फैनानै फिजिअ'थेरापिनि गेजेरजों फाहामथाय लानो हागोनखौ फोरमायथियो बिथां मिजिं ब्रह्मआ। गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ। स' आं डक्टर मिजिं ब्रह्म, कनसालटेन्ट फिजिअ'थेरापिस्ट। आङो बरमा आरो क'क्राझारखौ आं सालायो, आंनो अनार। स' आं नमिनेटेड जादोंमोन माबायाव दिल्लीयाव स्पर्टस माने कनप्लेक्स माने कनफारेन्सआव। स' नमिनेटेड कारना जाबाय जों जे 6 बोसोरनिफ्राय जिन्थु खामानि मावना फैबायदों, बहुदथा पेसेन्टखौ जों रिजाल्ट होनो हादों। बे जाबाय, बे टाइटेलानो जाबाय कि एमार्जिं एक्सेलेन्स एवार्ड। बे जोंनि अल इण्डिया जिथु जोंनि फिजिअ'थेरापि कनफारेन्स दंमोन, बेयाव माने आं माने हारसिंल' मानसि जिथु इजानिफ्राय नमिनेट जादों जोंनि आसामनिफ्राय, एन्ड आंनो देरहा हादों। बेनो जाबाय आरो बुस्थु। आसामनिफ्राय आं हारसिं दंमोन, ओमफ्राय बाखि काजिरङा इउनिभारसिटि इसोरनिफ्रायबो दंमोन, खिन्थु आरो बाखिथ' बाहेरा गोजा। ट्रिटमेन्टआ नै बेबायदि, दा नोंसोर बांसिनानो गथ'खौ नुदों जाय जोनोमनिफ्रायनो थाबायनो हाया, जनो हाया, आरो बेफोर जाबाय ब्रेननि डिसेबिलिटिसनि थाखाय जादों, माने नार्भनि थाखाय निउर' रिहेब जायो बेनि थाखाय। स' आरो स्ट्रक पेसेन्ट जों नायो, स्पाइनाल कर्ड इन्जुरि पेसेन्ट नायो, आरो जिमान फ्रेक्चार्स केसेसनि उनाव पस्ट रिहेबिलिटेसन जायो बेफोरनि। आरो इनि सायाव जोंनि स्पिच थेरापिस्टबो दोङो, जाय माने रावजों जेबो बुंनो हाया, थ' बे स्पिचखौबो सोलोंनाय जायो। आरो जोंनियाव होनो गोनांबा जिखुनु back pain issue related arthritis बेफोरनि ट्रिटमेन्टबो जायो जोंनियाव। दा आंनियाव टटेल स्टाफा होनोबा बेजों आरो क'क्राझारजों मिलायनानै टटेल 18 स्टाफ दङ। बरमायाव बांसिन, बेनो मेइन सेन्टारा जोंनि बरमाया बाक्साया। दा इयाव पेसेन्टआव ओरैनो होननो गोनांबा जोंनिया दा आं अभारअल आं दा मिथिथ'वा, जोंनिया एटलिस्ट थांनाय बोसोराव हायेस्ट 75 टु 80 थायोमोन पार डे। थ' बहुदथा मोजां। दा होननो गोनांबा रिजाल्टआ सानाय सुनाया एसे माबा डिफारेन्ट जायो, डिउरेसन थायो मोनसे short term and long term. सोरनिया अगर इन्जुरिनि सायाव, सोरनियाबा खम इन्जुरिबा थाब हामो बेफोरबायदि। आरो जोंनिया दा गथ'फोरनिया जों बेसिकेलि जों फकास खालामो जाय डिसेबिलिटिसफोरखौ, जाय थाबायनो हायिफोरखौ। थ' स्ट्रक जा रिजाल्टआ बहुत मोजां। आं होनदों ना दहायनो कि डिउरेसना टाइम लायो, खिन्थु जोंनिया दा 6 इयार्सआव जोङो होननो गोनांबा मर देन 150 गथ' पेसेन्टआ जाय गसंनो हायामोन निजा, बे 150नि सायाव गथ'आ निजा गसंबायदों। बेनि उनाव 40+ गथ'फोरा थाबायना थांदों, आरो बहुदथा गथ'फोरा स्कुलावनो थांबाय, जिथु आनएक्सपेक्टेड इम्पसिबोल खोन्था बेफोरबायदि जादोंमोन। आरो बे रिजाल्टखौनो जों दिल्लीयाव देखायनानै बिसोरबो माने शक जादों। स' दे आंनिफ्राय एक्सप्लेनेसन बिदों, नों माबोरै खालामनाय? थ' I explain, माने प्रेक्टिकेलि बुजायदो बुस्थुफोरखौ, बेनो आरो बेनि थाखाय बिसोरो आंखौ एवार्ड होनाय जादों। जोंनिया नाम्बार दङ, रिसेपसनाव कल खालामनो हागोन, आं होनो हागोन बे नाम्बारखौ, बेनो। अभी तो इम्प्रूवमेंट हो रहा है मेरा बच्चा का भी, 6 मंथ कम्प्लीट, 7 मंथ होने वाला है, तो अच्छा लग रहा है। दार्जिलिंग से है। हाँ, दार्जिलिंग से। कैसा इम्प्रूव है यहाँ? हाँ। कैसा? पहले से तो अच्छा हो रहा है उसका। पहले तो बैठने भी नहीं सकता था, अभी अच्छे से बैठता है, बैलेंस आ रहा है उसका बॉडी में। थेरेपी ले रहा है तो पहले से बेटर हो गया है। अभी तक तो फिलहाल पहले से तो थोड़ा सा तो इम्प्रूव आ गया। मतलब मेरा यहाँ आया तो 4 महीना हो गया, तो मतलब पहले से तो थोड़ा आ गया। हम लोग नागालैंड से है, नागालैंड दिमापुर। मेरा पेशेंट पहले तो मतलब ये इसका हाथ पैर। और ये सब प्रॉब्लम था। अभी तो हाथ भी थोड़ा सा जो मतलब हल चल गया और उसका पैर भी थोड़ा सा जो मतलब चलना शुरू हो गया, मतलब आ गया लाइन पे तो रहे, मतलब एक्सरसाइज वही है।